Everyone, welcome back to my channel once again. I hope everyone is great. दिनै जोंना हाथरखि थियेटारनिफ्राय बिस्वकर्मा फुजा फालिदों। स' बेवहायनो जों फैलायबाय आरो दसे खुलुमनो थाखाय। स' रुको, हम बैक से दिखाएगा। जोंनो जायगायाव मोनफैबाय जों। स' नायलांबाय थादों नोंथांमोना एसे जाहाय एक्सपिरियेन्स। फारि फारि फरायसुला फरायसुलि नाजानांगोन हाथरखि थियाटारनि मुंखौ लाखिनो। बन्द खालामदो गंसेबा। जादों। एखेसो नायो। कन्टेन्ट मोनाखै। गादों नामा नायो? क्लिपल'सो खालामना दोनदों। एक्टरा, सेकेन्ड एक्टरा जोंहा बा बे हाबायाव मैगं हानाय बायदिसो मोनाखैलाय, बिथिं माला सुदों। जा मावथिगा जोङो मिथियोनो। आंहा माला सुग्रा हाबानि नों जायाखै? मा लाबोदो जारुवा? आं जिलेबि लाबोदों। बेलाय बेखौ होआ ओमफ्राय अ लानो रोखोमा। नै बिसोरो जासुलिफोरा, नै बिसोरो बेसेबां खामानि मावगासिनो दङ, खामानि मावग्राफोरा। बबेनिफ्राय फैदो? बबेनिफ्राय खोनाया? आदसा, बेयाव मा खालामफैदों नोंसोरो? हाबा जानो फैदों। सोरनि हाबा? आब'नि हाबा। ए। आदा पुलक आरो आदा आब' जुमुनि हाबा। आदसा। देखायना हैथां खैनाखौ। थ' होमबा नै खैनाया। जारला जाबायना नोंसोरो। नै जोंनि फुजारि बाबाया दिनै रिभिल जाजोब्बाय नोंसानि न'आ। रिभिल रिभिल लै रिभिल नोंसानाव देखा नुजाजोब्बाय दिनै। नै थिंजाय आलासिफोरा फैयो। जोंनि गासिनो गोरलै। खुलुमखांबाय जोङो, बेयाव मावफैदोंमोन नालाय थियेटार जानाय जायगायाव। स' खुलुमखांबाय, दायो थांफिननोसै गाज्रि जानो राननो। तब भगवान विश्वकर्मा ने अत्यंत प्रसन्न होकर देवताओं के निवास स्थान स्वर्ग लोक का निर्माण किया। फट' साफायनानै एकदम गोलोमफ्रुजोब्बाय, अबस्था खाराब। ओमफ्राय दायो गाज्रि जानोसै आरो ना जारौ। स' नै जोंना गाजिया जानोसै। आगैमोन आयौ मिनिबायहाय। औ जागोन दे होननांगौ। बानग्रायाबो होनो आब' आब' आयै अनजिमा फिसा, नों मा लाबोदों आंनो? जै आफा बिस्वकर्मानि। जै। आं जै थालिर आफा जाग्रोयो दै। बिस्वकर्मानि। आब'मोननाव गाज्रि मोनजाफैबायहाय हनै ड्रागन फ्रुइट्स माबा माबि। ब्लग ब्लग बिराद गोबावनि उनाव आयो। Wow, one of my favourite dragon fruit, but red कालारखौल' मोजां मोनो आङो। नोंसोर वाइटखौ मोजां मोनो ना रेडखौ? आङो रेड आंनि थाखाय वान अफ my favourite. जाबाय थानोसै। गावखौल' गावखौल' ओरैनो गथ'फ्रा। दे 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 नै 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 जाबाय जाग्रोनोसै होमबा। मा थादों? आयै आयै, थालिरखौ मानो थाइसेबो होआ? आइ फिसा सना, उनाव जाहोबावगोन। आयै सना माइनाव गैला। आइ सना, गाबोन जाबावदो, गाबोन जाबावदो आइ सना। नोंलाय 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 लस जासिगोन बेहा। बे वाइट रेडखौ खिन्थाहरनाय, वाइटआ गोथावसिन। गोदै दहाय गोबाव जाबाय खाना दोननाया। ओमफ्राय बे गोखै। ला लाना जा। बस्थासेबाबो जानो। आयो नै नांलायलायनाय जाबाय आं। रानि थांबाय। नों थालिरखौ नांबावगौ होनदोंमोन नामा? नै नायसै दा। बांद्राय जानाया मोजां नङामोन खिन्थु अब्लाबो अरजाला दे। आयनो हालुदो। ओइखौ इथिं हरदो ओइनो मोनसे। माखौ? सान्दुङाव सान्दुङाव। जोंना नै सिख्लाफोरा लारि लारि लारिनो। दौरि बाबा। आयै। आइ सना। आइ सना। आयु मेंबायहाय गाज्रि जाबथिंना बिस्करमानि। रङिया केक'हाटि ना मामोनलाय? केक'हाटि ना? बे किकवाथि गोलैयानो बोरैबासो गोलैयो किकवाथिनो। बिदिल' जोंना ब्लगानो गावनि मोखांखौ नायबाय था। थेवब्लाबो जानो तु। जाबायहाय ब्लगसो। फैबाबो लाजिखाया खाजि जाबथिंबावो सिनायखानाय जायगा बायदि दौरि बाबाया। गावनि एरियालाय बहाय। मा होनदों दैलां बोथोर दावरावलाय ना? बुस्थु जायै जायै गाज्रि जाना जाना मेंजोब्बाय। ओमफ्राय हायाव लांख्रां फांख्रां बुदार नै गथ'फ्रा। खासेया मालाय हनै मेदामा बिसिनायाव। स' भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै। जोंहा रिहार्सलाव थांनो टाइमानो जालायबाय हनै। ओमफ्रायो दा दसे प्रेक्टिस खालामलायनोसै। आंना टर्च होग्राफ्रा आयु नै हेल्पारफोरा आंना। दहायो भिडिअखौ आं लानो हायाखै मानो होनबा इमिडिएटलि आंना मबाइला अफ जालांदों। स' बेनिखायनो दायो मोनाखाबायमोन नालाय रिहार्सल माबायाव फैफिनबाय जों प्रेक्टिस खालामनाय जायगायाव। स' भिडिअखौ आं दिनैनिखौ बेखिनियावनो फोजोबबाय। आंना एक्टर उन्दैजा थाफाबाय थाखायो आंनि। स' भिडिअ ओमफ्राय जा प्रेक्टिस जाबाय दं दोनथ'बाय दे बाय।